Star जों हायो दे नामा हेलो गाइस वेलकम बैक टू द चैनल गिबि गिबियावनो नोंथांखौ आंनि जिबि कुइसन एडिशनाव फिनखनसे बरना लाबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दे गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन जायगायाव जेरैबायदि दैबानाजों लोमजानानै दं थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय साखाथि फाखाथि गामि ओनसोलफोराबो दिनै हाजोनिफ्राय गोबारै दै फैनायनि गेजेरजों आरो लोगोसे थांनाय हराव गोबां अखा हानायनि जाहोनाव बर' गामि ओनसोलफोरा जेरै फेगुरि बेटबारि बे गामि ओनसोलफोरा दैबानाजों लोमजानानै दङ दा बे दैबानाजों लोमजानानै थानाय सुबुंफोरखौ एनडिआरएफनि गेजेरजों रिलिफ केम्पआव दा लाबोगासिनो दङ लामा सामा गासिबो लोमजोबदों मोसौ मोसा न' बां गासिबो लोमजोबदों बेनि गेजेरजों गोबां दाउ अमाफोराबो थैनो हमदों मोसौफोरखौबो लाबोलांदों दा नोंथांमोना नायलांदो आं जास्ट दासो नायना फैबाय माबायदि जोबोद दुखुनांथाव नायबाथाय जोबोद दुखु मोनो बेफोरबायदि जायोबाथाय दा बेखौनो आनान गसाइनि खाथियाव बेखौनो आरज गाबो जे थाबैनो बैफोर दैबानाफोरा जोबनानै थाङो बेखिनिखौनो आरज गाबबाय मिजिंथिनाय थाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो एसेनोसै Hey. Này nữa. Ai xin á? Kok di depo? Ami halo ni apa sini? Nah? Digital nama. Baregasin dia.
Ma'am, hindi na nung dito. Ang gubay lang siya. Pura deh sih itu. Mobile lang ang ganda mo sa ngay. Sarap mo niya. At sana yung parko na habalan dito yun. Diba natin yung hasilin na mo? Hey, musang na? Pwede yan, yun siya. Mau thang dugum dah. Dari ke baru ni loh. Ini pemari nak nak ame. Ini juga betul. Figuria loमजुबाय ना? हा? जानो खैजोन जागोनबा? एसे गेदेर दा माबाया? एकदमबारे दैजों लोमजुबाय दा बैखैजा मोनसे फेगुरि गामि दं बे फेगुरि गामिया लोमबाय दायो नावजों लायनो थांगासिनो मानसिफोरखौ Tektor dong. Ay, jangan gitu.